जय गुरुदेव जय बयनिसिमबो आंनि गोजोन मोनाबिलिनि जय गुरुखौ बावग्रोनाय जाबाय। दिनैनि बे भाद्र परिक्रमानि अनलाइन जि सत्संग बेवहाय नुजाफैनो हानाय जोंनि मानगोनां दादा आरो मामोन दिनै आंखौ बे हाबाफारियाव मोनसे गोनां आयदानि सायावहाय बाथ्रा बुंथिनो हांख्रायदों। बे आयदायानो जाहैबाय श्री श्री ठाकुर अनुकूल चन्द्रनि सानस्रियाव आइजो सोलोंथाइ। जोबोद गिदिर आयदा। दा आयदाया गिदिरब्लाबो आंखौ बे आयदानि सायावहाय बुंथिनो थिननायलाय आं एसे जथायदों। दा बेसेबां गोथौयै हाबनो हादों एबा हायाखै बेखौ खोनासंगिरि नोंथांमोनहासो बुजिनो हासिगोन। जियानो जादोला सिगाङावनो आङो बयनिसिमबो जय गुरु बावहरनानै आंनि बुंथिनायखौ आङो आवगायलांनो नाजाबाय। श्री श्री ठाकुर अनुकूल चन्द्रनि सानस्रियाव आइजो सोलोंथाइया माबोरै बेरखांदों। जे सोलोंथाइनि ओंथियानो जादों गियान बुथुमनानै लानाय। सोलोंथाइ माने गियान। जिउ मोनसेखौ मोजाङै मोजां दैदेनलांनो सोलिलांनो थाखाय जोंनो माखासे गियान एबा सोलोंथाइनि गोनांथि जायो। संसार जिउआ हौवा आरो आइजोजों दाजानाय। हौवाफोरनोबो सोलोंथाइ नांगौ, थिग बेबादिनो आइजोफोरनोबो सोलोंथाइ नांगौ। सोलोंथाइया जोंनि जिउ दाहारखौ आब्रुथियै दैदेनलांनो थाखायनो बयनिबो थाखाय सोलोंथाइया गोनांथार मोनसे आगजु। आं आगजु होननानै बुंदों, मोनसे मुवा। बे सावराय बिदाङाव आइजोफोरनि सोलोंथाइया श्री श्री अनसुला ठाकुरनि सानस्रियाव माबादि नुजाफैदों बेखौ बिथा खालामनानै सुंद'यै सावरायलांनो लानाय जादों। श्री श्री अनुकूल चन्द्रनि नारिनिथिनि रायखांनायाव एरै मख'नाय दङ। आदर्शजों नांथाबनाय, धोरोमखौ गोबानानै थानाय, गोथार जौगा नखर जिउनि बिथानि सायाव गसंनानैनो मानसि समाजा अरायबो सोरगिदिं गाहाम आरो जौगाखांनायनि लामाजों दावगालांबाय थानो हायो। मानोना जिउनि गासिबो बेरखांनाय आरो समाज थांनानै थानायनि फारि दावगानाय आरो सोलायनायनि थाखाय नांगौ जुगजों गोरोबनाय धर्म, अर्थ, काम, मक्ष बे मोनब्रै मुवानि सायाव गोग्गोम अनसायनाय आरो गायहस्थ नखरारि आश्रमानो बे आबुं जिउ खांनायनि गोथार जयग'थिलि। नखरनि गायसनजानाय मोदायजोआ जाबाय न'नि आइजो, जायखौ असमिया रावजों गृहिणी होननानै बुंदों। नखर दानायनि जागायजेननायानो हाबा एबा जुलिनिफ्राय जागायजेनो। गाहाम जुलिनि नखर खांनाय, जौगाखांनाय आरो गाहाम गथ' जोनोम होनायखौ बेनो मोजाङै गायसननानै होयो। गोरोबलायै जुलिया नखर संसारनि बेंगुरा थासारि लाबोनानै होफैयो। बेनि थाखायनो जिउ आरो जोनोम होनायनि हामसिन लामा मोनैनि मिजिं गोमानाय, मेंहाबनाय आरो इनाय हाबानि गोबां बेसेन गोसा सुबुं जिउनि बे दुखुनांथाव जामख'नाय आरो फेलें जास्रांनायखौ एंगारनो थाखायनो नांगौ जायो हौवा आरो आइजो बयनोबो सोलोंथाइ। बांसिनै आइजोफोरनि थाखाय जुनिया सोलोंथाइ। ठाकुरा बे बाथ्राखौ बुंदों, जोंनि हौवा आरो आइजोफोरनो सोलोंथाइखौ नांगौब्लाबो आइजोफोरनि माखासे जुनिया सोलोंथाइया दङ। जाय जुनिया सोलोंथाइजों बिसोरनि गोसो सिङाव जिउआ गोथौ आरो बद गोनाङै जाखांबोनो हायो। नेहादखौ आजावालासे साबसिनखौ आजावनानै लानो रोंनाय जायो। बेवहायनो सासे आइजोआ माबादि गियान सोलोंनांगौ बेखौ बुंथिदों नारिनिथिनि हिनजावनि आखुथाय मुंनि नैबे दोंसे खन्थाइजों। हिनजावफोरनि आखुथायाव दङ नांथाबनाय, धोरोम, आबार, सिबिनाय, सुंनाय, थिनाय, थुलुंगानाय आरो आजायनाय। बेफोर जाहैबाय जोंनि हिनजाव माहारिनि एबा हिनजाव हारिनि माखासे बानथारनांगौ बिबान। आइजोफोरनि सोलोंनांगौ आखुथाया गुबैयै गिबिसिनै ठाकुरनि नोजोरै बेनो। बेनि गेजेरजों सासे गृहिणी एबा आइजोआ संसार जिउ, समाज जिउ, हारि आरो मुलुगखौ सोरगोनि थैनो रोङै थानसालियाव महर होनानै जिउखौ जाफुंथायनाय आरो दैहाबनाय खालामनो हायो। सासे आइजोहा जिउ मोनसेनि गुबुन गुबुन बुब्लि जेरै फिसाजो, बिनानाव, बिमा,
बिसि बायदि बायदि महरै जिउनि आगानफ्रोमबो सोलोंनांगौ आरो मावनांगौ खामानिनि थुंगेनाय गैया, जोबथानाय गैया। माने मोनसेनि उनाव मोनसे बेबादि थासारिजों जों आइजोफ्रा मोगा मोगि जानांगौ आरो बिनि लोगो लोगोनो जोङो सोलोंथाइफोरखौ आजावलांनांगौ। नुनो मोनो सासे आइजोहा सोरांस्लाबनानै एम नागारनायनिफ्राय हर थौजाफा एम लाहैफिनजासे थावख्रि बादि गिदिं गिदिं मावब्लाबो आज्रोम गैया। बेफोर गासै खामानि सामलायनो बिसोरनो गियान नांगौ, सोलोंथाइ नांगौ, जाय सोलोंथाइजों बिसोरो गावनि नखर गंसेखौ मोजाङै मोजां दैदेनलांनो हानाय जायो। जायनि थाखाय श्री श्री अनसुला ठाकुरा बुंदों, हिनजावखौ सोलोंथाइ गोनां खालामनांगौब्ला सोलोंथाइनि फारिया ओरैबायदिथार जानांगौ जेरैबा बिसोरो आखुथायाव जौगासुलि, दावगाफुनाय आरो बारग'फुनाय जायो, अब्लासो बै सोलोंथाइया जिउ आरो समाजखौ हमथानाय, बेंथानाय आरो जौगानायजों ओंथि गोनां खालामनो हायो। थामहिनबा आइजोफोरा फरायसालि सोलोंथाइजों लोगोसे मोजां आखुथाइखौबो सोलोंनानै लानांगौ होननानै बिथां गुरुआ बुंथिदों। आखुथाया आइजो जिउजों सिथाबफानानै थानाय मोनसे मुवा, जाय मुवाया गैयाब्लाथाय फरायसालि सोलोंथाइनिबो जेबो बेसेन गैया। बेनिखायनो अनसुला परम पुरुष श्री श्री अनसुला ठाकुरा एरै बुंथिदों, आखुथाइखौ बारगारनानै सोलोंथाइखौ गायसननाय आरो जिउखौ आथोन गैयै खालामनाय बाथ्राया मोनसेयानो। थग्रोन आखल आखु सोलोंनायनिफ्राय जों आइजो हारिखौ तागिदा हरदों श्री श्री अनसुला ठाकुरा। मानोना खायसे खायसे आइजोफोरनि गोसोफ्रा ओरैबायदि रेजें, हायलाब हायलाब जालाबायो आरो गावनि खैफोदखौ गावनो लिंनानै लाबोयो। बेबायदि आखलखौ आइजोफ्रा जाहाथे सोलोंनाङा बेखौ जोंनो बोसोन हरदों। बेनि गेजेरजों आइजोआ गाव हारसिंल' नङा, समाजाबो खहा जायो। आइजोफ्रा खोथाखौ दोनखोमानानै लानो हाया होननानै मोनसे अजदखौ जोङो खोनासारबाय थायो। बेवहायनो नामा श्री श्री ठाकुरा जोंनि आइजो हारिनि खुगानि सालायखौ लागाम होनो बुंदों एरैहाय, एसेब्लाबो बाथ्राखौ एरैबायदि बाहायनायनि हुदाखौ आखलाव हाबनाय खालामगारनो हायोब्ला जेरैबा मानसिनि दुखु खैफोद मोनसा मोननाय नुजाथिफैया। बांद्राय खुगा बाहायनायाव खैफोद फैयो। बेखायनो आइजोफोरखौ खुगाखौ सामलायनायनि सोलोंथाइ लाहोनो बे बाणीखौ नारी नीतिनि गेजेरजों परम पुरुषआ होनानै दोनदों। साखोन सिखोन थायोब्ला आइजोफोरजों माइनाव साबफायो होननाय बाथ्राया बर'फोरनि गेजेराव गोदोनिफ्रायनो सोलिबोगासिनो दङ। अनसुला ठाकुरा साफ्रोमबो आइजोफोरखौनो साखोन सिखोन थानायजों लोगोसे गाव गावखौ बेराम आजारनिफ्राय जानगारना थानांगौनि सोलोंथाइ लानांगौ होननानै बोसोनबाणि फोरोंहरदों। अराय समाव गोथार आरो सिखोन साखोन था, नोंनि मोदोम आरो सोरगिदिङा जेन' स्रां स्रिं सिखोन साखोन थायो। मैला मोनामनाय एबा आलाय जाब्रेथाया साजायनानै दोन, नुब्लानो जेन' समायनाय आरो गोजोननायखौ मोनदांनो हायो। बे बाणीखौ होदोंमोन गोथार आरो सिखोन साखोन। बाणী संख्या नाम्बार 48। जानला मानला रांखावरि बाहायनायाबो जोंनि मोनसे गाज्रि हुदा। जुनै आइजोफोरा रांखावरि बाहायनाय एबा मुवा बेसाद बाहायनायावबो सोलोंथाइ लानांगौ दङ। बे सोलोंथाइया ठाकुरनि सानस्रियाव एरैहाय नुजाथिदों, नोङो नोंखौल' बाहाय, जेराव गैयाब्लाबो सोलियो, बेखौ लिंहरनानै दालाबो। एसेल' खिरफिन गुना हिनजावफोरनि मोनसे साबसिन गुन। नाथाय इनाय खिरफिन दाजा, नों जायखौ बाहायो बिनिफ्राय मालायनि अलखद जाहोआ जासे एफा एफा दोनथुमनो नाजा। नांगौआ जेब्ला नोंनि बिहाव एबा फिसायखौ गोदोना सेरथेफैगोन, नोंनि गिनाय गैयै आखाइखौ फुवारनानै होगार, नुगोन बियो मादि सुख, बियो मादि गोजोन। बाणী संख्यायाव होदो 132। बाहायनायनि सोलोंनो गोनां बाणী संख्या 132। सासे आइजोआ बिहामजो महरै माबादि आखल गियानबो सोलोंनांगौ बेखौ बे खन्थाइनि गेजेरजों मोजाङै बेरखांहोदों। नांगौखिनिल' गथि गथि बाहायनानै नाङैखौ बुथुमनानै दोननाय, नखराव मदद होनांगौ, सम सफैब्ला मदद होफानायनि गियानखौ सोलोंनानै लानो ठाकुरा आइजो हारिखौ बोसोन बिबुंथि
हरनाय खोथाया बिनि गेजेरजों बेरखांदों। इंराजियाव मोनसे बाथ्रा मोनो जेरैहाय when money is lost nothing is lost, when health is lost something is lost, and when character is lost everything is lost। माने जेब्ला जोंहा राङा गोमागोन, रां गोमाब्ला बियो जेबो गोमायाखै, हयथ' दिनै गोमादों, हयथ' जों गाबोन रांखौ मोनफिननो हागौ, नाथाय जुदि जोंनि देहाया एसे लोरबां जाबायबा बा नोरजिया जाबायबा जोंहा माबा मोनसे गोमाबाय। बिनिफ्राय मा होननानै बुंदों जे आखुथाया जेब्ला गोमायो, सासे मानसिनाव आखुथाया जेब्ला नस्थ' जालाङो, गाज्रि जालाङो, अब्ला जोंहा गासिबो थांजोब्बाय। बे बाथ्राखौ जोङो इंराजियावबो मोनो। थिग बेबादिनो जोंनि ठाकुराबो बुंदों जे आखुथिखौ थियै लाखिनानै नोंनि सोलोंथाइया जेसेबांखि दावगाया मानो बेनि खाम्फायावनो जेन' धोरोमा माखौ होनो, आदर्शआ मा, साबसिना माखौ होनो, साबसिनखौ माबोरै सिनायनांगौ, साबसिनखौ माबोरै बरायनानै लानांगौ, सति गुना माखौ बुङो, सति गुना माबादि मानसि खालामखाङो, सिबिनाया मा, मानिनाय सिबिनाया माखौ होनो, माबोरैहाय बरायनांगौ, माने गोलावथार बे खन्थाइया, आङो फरायजोबनोसै। माबोरैहाय बरायनांगौ, मोजां फिसाखौ माबोरै मोननांगौ, खोब बेवहाय माबा मोनसे वार्डिंआ थालांदों, माबा मोनसे सोदोबा थालांदों खोमा बे खन्थाइयाव रावस्लायनायाव, बेखौ आं एसे गोरोबनाय मोनाखै। जे मोजां फिसाखौ जों माबोरै मोनो, हयथ' बेबादि जानांगौमोन खोमा। न'खरनि गोजोनखौ रैखा खालामनानै माबोरै जौगानायखौ लिंबोनो हानाय जायो, गोग्लैसोनाय गुनखौ माबोरै सिनायनो हानाय जायो, फिसाखौ माबोरै खांनांगौ, माबोरैहाय फोरोङोब्ला बिनि इयुन जिउआ गोजोनसिन जानानै फैगोन, दोनथुमनायनि नेमा मा, मालायनि खस्थ' सोमजिहोआ जासे माबोरै बिनि जौगानाय लाबोनो हायो, बायदि रासिनथारै गोसो होथाबनायजों लोगोसे आखलाव हाबनाय खालामनांगोन, मुस्रि आरो गाहामखौ बान्दि खालामनानै दोननो लुबैयोब्ला। बे बाणि संखाखौ होदों श्री श्री अनसुला ठाकुरा 134आव। माने बेनि गेजेरजों जोङो मा फरायसालिनि सोलोंथाइखौ लानायनि गेजेरजोंबो जोङो मा खालामनांगोन, गावनि आखुखौ जोङो मोजां खालामथारनांगोन। जे बे इंराजियाव बुंबोनाय बादि when money is lost nothing is lost, when character is lost everything is lost होननाय बादि जे आखुथाया गोमाब्लाथाय जोंहा जेबो थाला। बिनिखायनो जोंखौ थागिदा हरदों श्री श्री अनसुला ठाकुरा। आइजो सोलोंथाइयाव आगुआवनो मख'खानाय जादों जे फरायसालि फराफारिजों लोगोसे माखासे सोलोंथाइया जुनियायै आइजोफ्रा सोलोंनांगौ होननानै। श्री श्री ठाकुरनि सानस्रियाव बेनो आइजोफोरनि सोलोंथाइयानो जानांगौ सिबिनो रोंनाय आरो जोथोन गोनां। जे जोङो माबोरै माने मानसिखौ सिबिनांगौ, माबोरै जोथोन लानांगौ, बेखौ बांसिनै जोंनि अनसुला ठाकुरा आइजोफोरनि थाखाय जर होनानै सोलोंनांगौ होननानै बुंदों। सोलोंथाइनि खोथायाव बिथाङा आइजोफोरनि सोलोंथाइया सार्भिसिं नेचार थामहिनबा जोथोनसुलि आखुथायनि सोलोंथाइखौ आइजोफ्रा सोलोंथारनांगौ होननानै बुंबावदों। जे जोङो माबोरैहाय जोंनि आखुथायाव जों सार्भिस होनो हानाय, जोंनि आखुथायानो जोङो सार्भिस होनो हानाय, जे आइजोफोरनि आखुथायानो सार्भिस होनो हानायखौ जोङो सोलोंबोनांगौ। बेखौ जोङो उन्दैनिफ्रायनो सोलोंबोनांगोन, देरनानै जों मालाबाबो सोलोंनो हाया। मानोना बियो बिमाया गथ'खौ जोनोम होयो आरो गथ'नि गिबि जोथोन लाग्रा एबा गिबि फोरोंगिरियानो जादों बे बिमायानो। बे बिमाफ्रानो एबा बे आइजोफ्रानो गथ'खौ जोनोम होयो आरो बे गथ' जोनोम होनायनि लोगो लोगोनो जों गथ'खौ जोथोन लानांगौ आरो जोथोन लानायनि गेजेरजोंनो जोङो मा गिबि फोरोंगिरिनि फरायसालियाव जेरैहाय फोरोंगिरिफ्रा फरायसाफोरखौ फोरोङो, थिग बेबादिनो जोङो गिबि जोंनि जोनोम जानाय गथ'फोरखौ जोङो सोर फोरोंजेनो, बिमायानो फोरोंजेनो। बिनिखायनो होननानै बुंदों गिबि फोरोंगिरियानो जादों जोंनि बिमाहारि एबा बिमायानो। बेखायनो ठाकुरा बुंदों आदर्श गोनां बिमानिफ्रायसो आदर्श गोनां फिसा जोनोम जागोन आरो बेनि दारैनो न'खर एबा समाजा फोसाबजानाय महरै जौगाबोगोन। सासे मोजां गथ' जोनोम होनो हानायनि गेजेरजोंसो जोङो मा न'खर मोनसेखौ जोङो साबना हाबना खालामनो हागोन आरो गंसे न'खरा मोजां जानाय लोगो लोगो समाज मोनसेयाबो अट'मेटिकेलि बियो मा गावनो गाव मोजां जाबोखागोन आरो बे समाज मोनसे मोजां जाबोनाय लोगो लोगो हादोराबो मोजां जागोन, हादोर मोजां जानाय लोगो लोगो बुहुमाबो गासैबो मोजां जाबोनो खाबु मोनगोन। बिनिखायनो जोङो न'खरखौनो फोसाबग्रोनो थाखाय अनसुला ठाकुरा जोंखौ बोसोन हरग्रोदों। जायनि थाखाय भारत हादरनि गिबि गाहाय मन्त्रि पन्डित जवाहरलाल नेहरूआबो बुंदों सासे हौवासाखौ सोलोंथाइ होनाय माने सासे हौवाखौल' सोलोंथाइ मोनहोनो हानाय, नाथाय
सासे हिनजावसाखौ सोलोंथाइ होनाय माने नखर गंसेखौनो सोलोंथाइ मोनहोनो हानाय